खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बैक टू बोर्ड एडुकेशन। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआव जों सावरायगोन माखासे स्टुडेन्टफोरनि मोननैसो कमन प्रब्लेमफोर। जुदि नोंथांमोनाबो फरायनो सानब्लाबो फरायनो हायाब्ला आरो फरायग्रा टेबोलाव जिरायनाय लोगो लोगो गोसोखौ उरां फारां मोनोब्ला दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर, जोंथ' फरायनायाव जोंनि लाइफआव बेसे गोनांथार बेखौ मिन्थिखायो, थेवबो गोबाङानो गोसो होनानै फरायनो हाया। बेनिखायनो आं बे प्रब्लेमनि मोनब्रै गाहाय जाहोनखौ नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों, जाहाथे नोंथांमोनाबो बे फरायनो लुबैब्लाबो फरायनो हायै प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो आरो टपार स्टुडेन्टफोर बायदि गोसो होनानै फरायनो हायो। लोगोफोर, दानि जेनेरेसनाव गोरों सुबुंफोराल' सनमान दंसै, फरायनायाव लोरबां स्टुडेन्टफोरखौ हाजासे खस्थ' खालामब्लाबो जाम्बा होननानै बुङो। दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोनाबो गोरोंफोर बायदि गोसो होनानै फरायनो हागोन। स' भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामबाय, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो प्रेस खालामदो, जाहाथे मोनफ्रोमबो गोदान भिडिअखौ नोंथांमोना मिस खालामा। लोगोफोर, गोबां स्टुडेन्टफोरानो गोसो जाब्लाबो फरायनो हायैनि गाहाय जाहोनफोरखौ आं नोंथांमोननो फारियै खिन्थालांनि। नम्बर 1, रेगुलार फरायै। लोगोफोर, बेनो जादों फरायनो गोसो जायैनि गाहाय जाहोन। जाय स्टुडेन्टआ सानफ्रोमबो फराया, बै माब्लाबाबो गोसो होनानै गोबाव फरायनो हाखाया। नों नोंनि क्लासनि टपार स्टुडेन्टफोरखौ नोजोर होलाय, बिसोरो सानफ्रोमबो फरायो, बेनिखायनो बिसोरो फरायनायाव गोसो होनो हायो। जों जाय खामानिखौ सानफ्रोमबो मावो, बे लासैनो जोंनि हुदा जालाङो। टपार स्टुडेन्टफोरा सानफ्रोमबो फरायनायनि थाखाय फरायनाया बिसोरनि हुदा बायदि जाबाय, बेनिखायनो नोंथांमोनाबो गोसो होना फरायनो हानोब्ला सानफ्रोमबो फरायनो नाजाथार। नोंथांमोना जुदि 1 मान्थसो खस्थ' खालामनानै रेगुलार फरायो, अब्लानो फरायनाया नोंथांमोननि थाखायबो हुदा बायदि जालांगोन। जों गोबाव साननि उनावसो फरायनो लाब्ला गोसो होनानै फरायनो हाया, मानोना बिदि खालामोब्ला गोबां बानायबो फैयो आरो बबे मोनसेखौ फरायख'नो जानानै खर'आव गुदुं जालायो। बेनिखायनो सानफ्रोमबो दसेब्लाबो फरायनो नाजाथार, उनाव हारसिंनो फरायनो गोसो जालांगोन। नम्बर 2, लोगोफोरजों बांद्राय बेरायनाय। बेबो फरायनायाव मोजाङै गोसो होनो हायैनि गाहाय जाहोन। लोगोफोर, जुदि नोंथांमोना नाङा फाङा लोगोफोरजों बेरायबाय थायोब्ला फरायनायाव गोसो होनो हानाय नङा। बेखौ नोंथांमोना गावबो एक्सपिरियेन्स खालामबाय जानांगौ आरो जों गुबुन स्टुडेन्टफोरखौबो नुखायो। जायफोर स्टुडेन्टआ सानफ्रोमबो लोगोफोरजों जेराव मेराव बेरायथिंबाय थायो, बिसोर फरायनायाव एसेब्लाबो लोरबां जाखायो। नाथाय नोंथांमोना गोरों स्टुडेन्टफोरखौ बेफोरबायदि बेरायथिंनाय जोबोद खमैसो नुनो मोनगोन। लोगोफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लाखिदि बांद्राय बेरायथिंबाय थायोब्ला जोंहा टाइमाबो गोबां खहा जायो आरो बेरायना फैनानै फरायनो लाब्लाथाय बानायजोंनो गोसोआ उरां फारां जायो, फरायनायाव फकास खालामनो हाया। बेनिखायनो नाङा फाङा लोगोफोरजों बेरायथिंबाय थानो नाङा आरो सम लानानैसो बेरायनांगौ। नम्बर 3, नो मटिभेशन फर स्टाडि। फरायनो थाखाय गोसोआव थुलुंगा गैयै। लोगोफोर, जों जायखिजाया खामानिखौ गोसो गुदुङै मावनो थाखाय गोसोआव थुलुंगा थानाया जोबोद गोनांथार। गोसोआव थुलुंगा थायाब्ला जों फरायनाय खामानियानो जा बा गुबुन खामानियानो जा मावनो बानाय फैयो। बेनिखायनो जेब्लाबो गोसोखौ मटिभेट खालामनानै लानांगौ। मटिभेशनखौ जों जोंनि सोरगिदिं जेरावबो मोननो हागोन जुदि जों एसे गुवारै सानो। नों नोंनि मोजां फरायग्रा लोगोनिफ्रायबो फरायनो थाखाय थुलुंगा मोननो हायो, बिसोर हायोब्ला आंलाय मानो हाया होनना साननानै। जुदि नोंथांमोननियाव फरायनायाव माबा आंखाल एबा प्रब्लेमफोर दंब्लाबो फरायालासिनो थानो नाङा, मानोना प्रब्लेमाथ' गासैहाबो मोनसे नङा मोनसे थाखायो। नम्बर 4, फरायनाय समाव बिजाबनि सोलायै मबाइल नायनाय। लोगोफोर, बेथ' गासैबो स्टुडेन्टफोरनि प्रब्लेम ना। जों मबाइल बाहायै फरायनो गोनां सम मानि मबाइल बाहायो। जों गावनो मिथिखायो फरायनो गोनां समावनो मबाइल नायबाय होननानै, थेवबो दोनथ'नो सानब्लाबो हाया। जुदि नोंथांमोनाबो बेबादि प्रब्लेमाव गोग्लैदोंब्ला आं नोंथांमोननो मोनसे मोजां सल्युसन खिन्थानि। जुदि नों फरायनो गोनां समावबो मबाइल दोनथ'नो बायो, अब्ला नोङो इउटुबाव मोजां मटिभेशन भिडिअ मोनसेबा मोननै नाय, 5 आरो 10 मिनिटसोनि गेजेराव। अब्लानो नोङो मबाइल दोनथ'नो थाखाय थोजासे थुलुंगा मोनगोन आरो फरायनोबो गोसो दुंखांगोन। लोगोफोर, बे मोनब्रैयानो जादों जोंनि फरायनो गोसो जायैनि गाहाय जाहोना। आं आसा खालामो बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन। भिडिअखौ माबादि मोनदों अन्नानै कमेन्ट खालामदो, मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामदो नोंनि लोगोफोरजों। टिल दैट, थेंक इउ फर वाचिं।